हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो अनलाइनाव मा बुस्थु बिहरदों नोंथांमोना नायलांदो आरो बेखौ मा खालामनो नागिरदो नायलांबाय थाबा नुनो मोनगोन आरो ना नायलांबाय था बिदि पेकिं खालामनाय बिदि सिथाबजोबलायनाय आरो ना सिथाबनाय बे मा बुस्थु आं देखायलांनोसै खेमाया जि साइजखा बेयो जाहैबाय सनानि फ्रेम आरो ना माबोरै देखायगोन थ' फिसा बुस्थुखौ बेयाव आङो माबा होगोन बेखौ आं मा मावगोन नोंसोरो नायलांबाय थाबा नुनो मोनगोन आरो ना Hundredta dong ya 100ta ओमफ्राय बियो थागोन आं एक्सट्राखौसो Tuhan ini tergarah mati sudah apa? Ada dia mampu siapa buat Mana ya? Susah. Catat. Dia ada kilip. Ang बेखौ डेकोरेसन बानायनोसै आरो ना गिदिर जाथ'नाय नंला होमबाबो बेफोरखौ आं मा मावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबा नुनो मोनगोन
बिनि मावनो गोनाङा आद्रा खावसे फैबावनो दंबावो आरो ओमफ्राय बेफोराव फैबानो मा मावगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो ना। दे बिदिब्ला लोगोफोर आं बेखौ दोनथ'नोसै, ओमफ्राय नेक्स्ट फैबाथाय नुलांबावसिगोन आरो ना। नेनानै थाथ'दो।